बाक्सा जिल्लायाव दिनैसिमबो सोलिगासिनो दं हाग्रानि मैदेर आरो सुबुंफोरनि गेजेराव मोगा-मोगिनि जाथाय। जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव थांनाय माखासे दाननिफ्रायनो हाग्रानि मोनसे गेदेर फालोआ उदखार खालामबोनाय बायदिनो शुक्रबारखालि हरनि समाव जिल्लानि मसलपुर महकुमानि 2 नं पलासि ब्रह्मपुर गामिनि थेंगोना ब्रह्मनि न' बां बोफाय बोसि खालामनानै सिलिंखार खालामनायजों लोगोसे न'आव जानो थाखाय थिनानै दोननाय माइरंजों लोगोसे आबाद फोथारनि गोबां मैगं-थाइगंफोरखौबो खहा खालामो। गुबुन फारसेथिं दिग्लिदङा सि ब्लकनि ब्रह्मपुर नवीन बर'नि खमैबो 4 बिगा हायाव आबाद मावनाय थालिर बागानजों लोगोसे गय आबादखौ जानानै गाग्लिनानै खहा खालामलाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला भुटान हाजोनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय खमैबो मा 60 निफ्राय 70 मैदेरनि मोनसे फालोआ भारत भुटान सीमा ओनसोलफोराव उदखार खालामबोनायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव हाग्रानि मैदेरनि उदखारनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिफानारि बिबानगिरिखौ थाबैनो राहा लानो दाबि दैखांनानै खहा जानांनाय नखरफोरनो अनसुंथाइ होनांगौनि थाखाय भुगिनांनाय सुबुंफोरा खावलायहरदों। मोर नाम नवीन बर' आमार गाँव हल सि ब्लक ब्रह्मपुर तारपिছত आमार राति 8টামান बजात जंगलर हातीটো आহি পেলাই मोर 4 बिगा किबा आसिल कल आसिल এইবিলাক খাই পেলাই লণ্ড বন্ধ কৰি দিছে আৰু এই তামোল আছিল তামোলবিলাকক খাই পেলাই নষ্ট কৰি দিছে। মোৰ এটা লষ্ট হৈছে মোৰ কিবা 1.5 লাখ মান টকাৰ লছ হৈছে। মোৰ এটা কল বেচবা লগা কল আছিল এইবিলাকক সব ভাঙি নষ্ট কৰি দিছে। কি কল আছিলে? মোৰ আছিল চিনি চাম্পা আছিল, জাহাদী আছিল, মালভোগ আছিল, এইবিলাক আছিল। হাতীৰ জাগত আছিল 80টামান আছিল। ফৰেষ্টে খবৰ লৈছে অলপ বোমা চোমা মাৰি কেলাই দিছে আৰু আমাৰ ৰাইজে অলপ খেদা খেদি কৰিছিল। পাছত আৰু নৰলাক তাৰপিছত খাই শেষ কৰি দিলাক। ইটাতো অহা নাই খবৰ ল'বা, ৰাতি আহিছিল মানে বোমা চোমা মাৰিছে। চৰকাৰক মই আহ্বান জনাম যে মোৰ এই ক্ষতিৰ কিবা প্ৰাপ্যটো অলপ পাম বুলি।